बांसिन बुंदों क'क्राझारनि लिडारफोरखौ जों बारा बिश्वास खालामा होननानै मानो बिएसि आव सफैयाखै बिटिसि आवबो सफैयाखै अथच जोंहा बेसेबांबा मुंख्लं जाबाय एबारनि 3 एकड़आव जोंनि गहपुरसिम फैगोन ना फैया कुइसन खालामदों धीरेन बर'नावबो कुइसन खालामदों आंनावबो नोंथांमोननि नैबे दानि सोमावसारग्रा आफादा 3 एकड़आव जोंनि गहपुरसिम लाबोगोन ना लाबोआ बिथां धीरेन बर'आबो बुंदों गहपुरसिम सफैयाबा जों एकर्ड खालामा आंबो बुंदों 3 एकर्ड जि जागोन जोंनि दानि गोदान जि एबसुनि फिरि जोंथ' बुंखादों सिमा लावाबा जों मालाबाबो जों सुक्ति खालामा बेयो बड'लेण्ड जायाबाबो बेयो जुदि उइथिन स्टेट जुदि जायोबाबो बेयो जुदि माबा मोनसे जायोबाबो जोंनि सिमाया लांनांगोन होननानै थांनाय बोसोरावसो जों गहपुराव थांनानै बाथ्रा बुंदों नाथाय दिनै बिथांमोननि हानजाया बुंदों बिथांमोनखौ पेट्रनाइज खालामग्रा हानजानि दैदेनगिरिफ्रा बुंदों गसाइगावआ जिल्ला जाबानो जाबाय बिजनिया जिल्ला जाबानो जाबाय सालबारिया जिल्ला जाबानो जाबाय भेरगावआ जिल्ला जाबानो जाबाय बे मोनब्रैया बबाव बे मोनब्रैया गासैबो बिटिसिनि सिङाव दङ संकसनिफ्राय क्लास 9 नि गेजेरावनो दङ बेखौ मोनबानो जागोन नामा रायजोफोर जानाय नङा गले गले एकर्ड जानाय नङा बर'फोरजों ओंखायनो एबार जि जागोन एसे गोलाव जानो हागौ एसे नेथ'नांनोबो हागौ जोङो नेनांगोन बिसोरजों एबसुजों जाला इन्डिपेन्डेन्ट गोविंद बसुमतारीजों जाला जयेन्ट एक्सनजों जाला जों धीरेन बर'जों थांजोबनांसिगौ होननाया साननाया जोंनाव फैनो मोननाय नङा मानोना बायजोनि बर'फोरनि मोनथायनि थाखाय जों जुजिगासिनो दङ दिनै एनएससिएनफोरनि बेलायावबो बेबायदिनो जादों सरकारा नायदों गोराजोनखौ लानो ना गुरैखौ लानो जायखौ बिथांमोननो थाखाय सावरायनो होदोंमोन जेरै गभर्नर जाहोदों नागालेण्डनि गभर्नर खालामदों बिथांमोना डेडलाइन होदोंमोन थांनाय 31 अक्ट'बराव बिथांमोननो मोनसे डेडलाइन होदोंमोन जे 31 तारिखआनो लास्ट जागोन बिनि उनाव सावरायनाय जानाय नङा नाथाय एनएससिएन आइजाक मैबाया गियाखै सावरायाबा सावराया एनएससिएन आइजाक मैबा बोराय मैबाया बुंदों देन सरि जुदि नोंथांमोना बेबायदिनो खालामनो गोसोबा जोंनो जुदि कनस्टिटिउसनबो होआबा जोंनो आलादा फिल्डआबो होआबा मणिपुराव थानाय नागा अरुणाचलाव थानाय नागा आसामाव थानाय नागाफोरनि जेबो मोनथाय होआबा देन सरि होदों नोंथांमोना मा खालामो खालाम सरकारा गिदिर खालाम हायाखै मानसिफ्रा सानदोंमोन बे 6टा ग्रुप नागा नेशनेल पलिटिकल ग्रुपजोंनो सावरायसिगोन बिसोरजोंनो एकर्ड खालामसिगोन नाथाय सरकारा खालामाखै जोंनि गेजेरावबो दिनै जेसेबांखि थिफुनाय बुङा मानो माखासे मानसिफ्रा सोरनिबा पलिटिकल पेट्रनाइज हायाथों मानो सरकारा मिथिगौ थार ग्रुपआ सोर एबसुआ मा हान्जा आलादा रायजो बिग्रा बिसोर थाबथागोन ना थाबथाया सोरजोंबा एकर्ड जानायखौ सोर मानिगोन ना मानिया गुसुंल' खालामनायखौ मानिगोन ना मानिया मोनब्रै साब डिभिजनखौ जिल्ला खालामगोन ना मानिगोन ना मानिया एबसुनि लिंखांनायाव खनसेनो लाख फैनाय रायजो राजाफ्रा गनायगोन ना गनाया दिनै 30 बोसोरनिबो बारा जानाय एनडिपि प्रग्रेसिभनि दैदेनगिरिफ्रा सोरजोंबा खालामबानो थांफागोन ना थांफाया गोविंद बसुमतारीया फैगोन ना फैया बे गासैबो बाथ्राफोरखौ सरकारा मिथिजोबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बेनिखायनो खुनु नारभास जानांगौ गैया जों जेबो बुङाखैमोन नाथाय दिनै बुंनायनि सम जादों जेरै मानोना गोबां मानसिफ्रानो दग' जादों गोबां लाइमोनफ्रा आन्दायदों साख्रि मोनसिगोन एकर्ड जायोबा पुलिस मोनगोन आर्मि मोनगोन मिलिटारि मोनगोन नाम खांलायबायदों नाम हरदों गोबां सेंग्राफ्रा गोबां गामिफ्रा थांफादों माबा मोनसे जायो खोमा माबा मोनसे मोनो खोमा बेबायदि मोनसे साननायजों जोंनि बेखार लाइमोनफ्रा दायो जों नुदों खोनादों बिथांमोननि केम्पफ्राव दंफैयो कनफिउज जादों जानो हागौ गोनो गोथो जादों जानो हागौ बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर दिनै सोरखौबा सोंखारिनाया जोंनि खामानि नङा जों मालाबा बेबायदि खालामफेराखै खुनु मेल मिथिङाव जों बुंफेराखै नाथाय मैया दाख्लै बिथांमोना जेरैबायदि बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिन्थायनो बुंबाय बिथांमोना नामल'सो लायाखै बाहादुर बिएससिआव थाबथाफैबाय होनना बुंदों सोरखौ बुंनाय जादों बै समावलायनो बिटिसिआ 6 बिल मोनखासिगौमोन बेखौलायनो गनायाखै आन्दोलन खालामबाय बाहादुर बिएससिआव थाबथाफैबाय थारमाने सोरखौ बुंदों दिनैनि फिरियाथ' रावबो गैयामोन बै समाव सोरखौ बुंनाय जादों बड'फाखौ दिनै बड'फाखौबो बुंनो हानायनि बिथांमोनाव गोहो मोनदों
दिनै बड'फाखौबो बुंदों अथ'स' बे मोननै एकर्डआव बेबायदि मानसिफ्रा गैफेरा फिजिकेलि बिसोरो गैयामोन बे मोननै आन्दलनाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जों साननांगोन सोर लिडार सोर दैदेनदों सोरनि बेकग्राउन्डआ मा सोमावसारनायजों बिथांमोना फैफेरदोंना फैफेराखै माला संगठन खालामा माला दल खालामा माबोरै नेतृत्व होआ बे गासैबो बाथ्राफोरखौ जों बिजिरनांगोन मानगोनां रायजो राजाफोर लामायाव खननानै मोनबानो लिडार साजोबा जानाय नङा दिनै जों नुदों क'क्राझार गसाइगाव जेराव जेराव बिथांमोना लिडार फाथिदों कुनु दिन कुनु बेला दल संगठनबो खालामाखै कुनु दिन मेल मिटिङावबो थांफेराखै लामायाव मोनदों लिंनानै लाबोदों डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बानायदों सेक्रेटारि बानायदों जायगा जायगा जइन्ट एक्सन कमिटि बायदिसिना आफादफोर दादों नोंथांमोनाथ' मिथिगौ ना सोर सोर मानसिफ्रा थांनाय बे गोलावथार सोमावसारनायजों लोब्बा दंमोन आरो सोर दायो बिथांमोननो थाफादों सोर माबायदि नेतृत्व होगोन दुखुनांथाव बाथ्रा बे गासैबो बाथ्राफोरखौ जों स्पष्ट जानांगोन मानगोनां रायजो राजाफोर बिथांमोना बुंदों नैबे जोंनि सोमावसारनाय जि हाबाफारिफोर गावसोरखौ उसुबिदा खालामनोसो नायनो जों लादों सरकारा दायो सिरि जानानै दङ भारत सरकारा गुबुन मोनसे एजेन्डाफोरखौ लानानैसो दायो मुखुब खेब लाबोनो नागिरदों आसामाव खेब जेरैखि जाया थांनाय राज्य सभायाव पास जाखाबाय एबा लक सभायाव पास खालामगोन बेबायदि मोनसे थांखिजों बिथांमोना खेब लाबोनो नागिरदों आसाम एकर्डनि 6 नम्बर क्ल'ज दफाखौ बिथांमोना फुलफिल खालामनो नागिरदों बे 6 नम्बर दफायाव आसाम सुक्तियाव दङमोन 100% रिजार्भेसन फर एसामिस पिपल 100% रिजार्भेसन जागोन हारसा असमिया मानसिफोरनि थाखाय होमबालाय जोंहा मा दंबाव दिनै बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना नागिरदों फैगौ गोजां बोथोरनि जे दानिफ्राय जि जाबाय थादों लकसभा बे लकसभायाव बिथांमोना गोजां बोथोरनि जे सेसन होनदों बे सेसनाव मोनद' हारिफोरखौ एसटि खालामगोन बे एजेन्डाया दं बिजनेस लिस्टआव दंखासै बियो बे बाथ्राफोरखौ जों बुजिनांगोन सरकारा जोंजोंबो रायलायथ'वाखै नैबे कयेक दिनाव मानोना बैफोरखौ लानानैसो बिथांमोना मुखुब बिसोरजोंबो रायलायाखै दिल्लीयाव दाख्लै लोगो मोनदों सासे दैदेनगिरिखौ जों जेब्ला केम्प खालामनानै दंहैयोमोन दिल्लीयाव मोनसे साहा दखानाव जों लोगो मोनदों बिथांमोननि सासे एडभाइजारखौ आं सोंदों माब्रै आदा खबरा जेबो गैयालै भाइ होनना बुंदों जेबो गैया माथो जों नोंसिनिखौ माबा माबि खोनादों हे नङा होनना बुंदों सैथोखौ बुंना लानांगोन दिल्लीयाव लोगो मोननायाव नंमारगौ गमामायैनो जेबो गैमारा रायजो राजाफोर बे बाथ्राखौ जोङो बुजिनांगोन सम आरो थासारिखौ नायनानैसो जों बेनिखायनो सरकारखौ नारसिननांगौनि थाखाय जों बेबायदि हाबाफारि लादों बिथांमोना बुंदों फैगौ नभेम्बराव जिहेतु जोंहा दिल्लीयाव हाबाफारि जागोन सोमावसारनाय विदर्भ आरो जोंनि बे सोमावसारनायखौबो लानानै बिथांमोना बायदि रोखोम बुंदों सोमावसारनाय हाबाफारिया जागोन जाय जेखि बुङा मानोना जों जुदि सोमावसाराबा जों जुदि प्रेसार होआबा जों जुदि नारसिनाबा जोंनि खोथाखौ लानानै जे सरकारा माबा मोनसे हारसिं खालामगोन जेबो जों आसा खालामनो हाया बिथांमोननि निथिया मोननै जानानै दङ बिजेपिनि एमपि सासेया विदर्भनि बाथ्राखौ एबा लकसभायाव बिथाङा रायखांगोन होनदों जों बेखौ रायखाङा 2014 मायथाइयाव आसामाव बिथांमोना जों बर'फोरजों बुजाफरा खालामदोंमोन सुक्ति खालामदोंमोन बिजेपिया जुदि शासनाव फैयोबा बर' जेंनाखौबो सुस्रांनानै होनाय जागोन होनदोंमोन नाथाय बिथांमोना हारसिङै जेबो खालामाखै जि एसे सावरायनाय जादों जोंनि सोमावसारनायनि फिथाइ महरैसो बिथांमोना जोंजों सावरायनो बाध्य जादों बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर जाय जेखि बुङा मानो जों सोमावसारग्रा आफादा जों सोमावसारलांबाय थागोन आरो जेसेबां रायजो राजाफोर दङ मोजां मोनसे फिथाइ मोननो थाखाय मोनफ्रोमबो सोमावसारनाय हाबाफारियाव रायजो राजाफ्रा बाहागो लानांगोन मानगोनां रायजो राजाफोर बेनिखायनो आं बे समाव जोबथा बिबुंथियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि गासै सोमावसारग्रा आफादनि जानानै मोननै बाथ्राखौ आं खावलायनो सानदों आलादा